मासे मोसाया दरथाम रायजोखौ माबोरै गिखांहोदों? आथिखालाव जिनात मुंनि मासे मोसाया दरथाम रायजोआव माबोरै दावराव-दावसि सोमजिहोदों? नाथाय बेयो बाथ्राया सैथो। 3 बोसोर बैसोनि मोसा बुन्दि जिनातआ दरथाम रायजोनि सुबुंफोरखौ गिखांहोदों। उरिष्यानि सिमिलिपाल टाइगार रिजार्भआव थाग्रा मोसा बुन्दि जिनातआ दरनै रायजोनि गेजेरजों थाङै बेंगलाव सौहैदोंमोन। मोसा बुन्दि जिनातआ सानथामनि उनाव गिबि खेबनि थाखाय बेंगलनि पुरुलियानि मोनसे हाजोआरि हाग्रामायाव मैहुर खालामदोंमोन। मावख'आरिफोरनि बायदिब्ला मोसा बुन्दि जिनातआ 30 किल'ग्रामसो लिरथायनि मासे बोरमाखौ अरथारदोंमोन आरो मोनसे गिदिर बाहागोखौ जादोंमोन। गामिनि सुबुंफोरा बे मोसाजों बुथारजानाय आरोबाव मानै बोरमाखौ बोखांनो हादोंमोन। इन्डियान एक्सप्रेसनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला 2 सप्ता सिगां उरिष्यानि सिमिलिपाल नेशनेल पार्कनिफ्राय खारलांनाय 3 बोसोरनि मोसा बुन्दि जिनातखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै। हाग्रा मावख'गिरिफोरा बुंदों दि बे मोसा बुन्दिया मासे बोरमाखौ बुथारदों जाय हाग्रामायाव गिदिंबाय थादोंमोन। दायो मोसा बुन्दि जिनातखौ हमनो थाखाय गोथै सहखौ बाहायनो सानथांखि खालामगासिनो दङ आरो गोथै सहनि साखाथियाव ट्रेंकुलाइजारनि मोनसे हानजा दोननाय जादों जाहाथे मोसाखौ हमनो हायो।